नगाव जिल्ला UBPFनि सिङाव आनसलिक आफाद दाफुंना होनाय जाबाय। खौसेथि बर' सुबुं गौथुमा थांनाय 2023 मायथाइनि जुन दाननि 4 खालार खालि दाजेननायनिफ्रायनो दिनैसिम थाद'नाय गैयै हाबा मावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। थिग बेबादिनो दिनैबो नगाव जिल्लानि सिङाव थानाय गामियाव आनसलिक आफादखौ दाफुंनानै लानाय जायो। बे आफाद दाफुंनायाव गाहायै आफादगिरियाव सुतिमान बाग्लारिखौ सायख'नाय जायो आरो गाहाय नेहाथारियाव नीरेन बसुमतारी बिथांखौ सायख'ना लानाय जायो। बे आनसलिक आफाद दाफुंनाय हाबाफारियाव नगाव जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो बायदि बिबानाव थानाय बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे आनसलिक आफाद दाफुंनाय हाबाफारियाव मिरु UBPFनि लेङाइ आफादगिरि जादब खाख्लारि, गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर', नेहाथारि मधु स्वर्गियारि आरो हारिमु नेहाथारि रिजा गयारिजों लोगोसे दानाय लुनाय बिफाननि नेहाथारि फुंबिलि गयारि बिथांमोना बाहागो लानानै आफादखौ दाफुंना होनाय जायो। थांनाय जुलाइनि 26 नगाव जिल्ला इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनखौ जोङो दादोंमोन आरो दिनै जोङो लाटुमारि आनसलिक कमिटि UBPF खौ आमरापुर गामि लुटुमारि आनसलिक कमिटि UBPF खौ जोङो आमरापुर गामियाव दिनै दाफुंनाय जाबाय आरो बे आनसलिक कमिटिनि आफादगिरि महरै जोङो मोननो हादों सुतिमान बाग्लारि आरो गाहाय नेहाथारि महरै मोननो हादों जोङो नीरेन बसुमतारी। दा जोङो बेयाव फैनानै रायजो राजाफोरनि मोजां गाज्रि सावरायनानै जोङो मोनथिनो मोनबाय जे बे नगाव जिल्लायाव बे थांनाय जा BKWC बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बिथांमोना दुखु फोरमायदों। मानो होनब्ला बिथांमोननि नगाव जेराव नगाव जायगाया बिराद गोबां गिदिर जायगा, बे जायगायाव सासेबो EMGM जोंनो होआखै, जोङो दुखु मोनदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बेखायनो जों गोदान आफादखौ जोङो गनायबाय होननानै बिथांमोना जोबोद रंजा खुसियै बे आफादखौ दिनै दाफुंनानै होबाय। जोंबो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो जोङो बिथांमोनखौ जोङो आसा होदों फैबाय थानाय समाव जोङो दुखु सुखु जों बयजोंबो जों ज' थाज्लायनानै बर' जातिनि राव हारिमु थुनलाइ गासैखौबो समानै समानै जोङो दैदेनलांगोन आरो समानै रोङैखौ फोरोंगोन आरो गोरोंखौ जों लाफानानै रोङैखौबो जों लाफानानै जोङो बे आफादखौ मोजाङै सालायलांगोन आरो आगन्तुक जोंखौ बर' रायजोफोरा जोंखौ लैहोर लैहोर हेफाजाब होगोन होननानै आसा खालामबाय आरो नगाव जिल्लानि गासै बर' रायजो राजाफोरखौ जोङो जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि मिरु आफादनि जानानै जोङो बरायबाय आरो जोङो जोबोद रंजा खुसि दिनैनि बे लुटुमारि आनसलिक इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनखौ जोङो दाफुंनो हाबाय। धेमाजि जिल्लानि आनसलिक आफादनि जिथु आफादगिरिया गाव आनप्रेजेन्टआव गावखौ बिबान होदों, दा एंग्लायनायनि बाथ्रा बेनि सोमोन्दै बेथ' मा होनना बुङो, बेवहाय जों नुनो मोनदों बे मानसिया बेखौ नंखाय बुंदों। मानो होनब्ला बिथाङा बे मिटिङाव प्रेजेन्ट दङमोन आरो बे प्रेजेन्टआव सिगनेचार खालामनायबो दङ आरो गोबां फट' भिजुवेल भिडिअ भिजुवेलबो जों नुनो मोनदों। बे बेलायाव बिथाङा नंखाय बुंदों आरो हयथ' सोरनिबा पलिटिकेल षड़यन्त्र जानो हागौ। जोंहा दुखु गैया, मानो होनब्ला जाय सोद्रोमाखौ जों होदोंमोन बिथांखौ आं खोनानायाव जों मोनथिनायाव गावखौ नेहाथारि होदोंमोन, नाथाय बिथाङा गावनो आं नेहाथारियाव थानो हाया, आंनो भाइस प्रेसिडेन्ट हो होननानै गाव बिना लानाय पस्टमोन बेयो। दा दिनै सानसेनि गेजेराव बिथाङा चेन्ज खालामनाया माइन्ड डाइभार्ट जानाया बे हयथ' सोरबा षड़यन्त्र जानो हागौ बा माबा मोनसे टेकनिकेल प्रब्लेम दङ बेहा। जों गोजोननाय मोनदों, बिथांखौ साबायखर होदों, मानो होनब्ला जोंखौ खम समावनो बिथांनि प्रब्लेमखौ देखायनानै ओंखारलांनायखौ जों गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला सासे गोनो गोथो दैदेनगिरिखौ जों लानानै मालाबाबो जोङो आफाद दानो हाया। सासे गोख्रों जोंनो दैदेनगिरि नांगौ। बिथाङा ओंखारलांनायाव जोंहा दुखु गैया। जोंहा आरो सोरबा सासे मोजां दैदेनगिरिखौ जोङो दा लाफिननो हाबाय। बेनो जोंखौ जेबो खहा खालामनो हाया। নগাঁও জিলাৰ আমাৰ লুটুমাৰী আঞ্চলিকখন আমি গঠন কৰিলোঁ। নতুনকৈ আমি আঞ্চলিক লুটুমাৰীখন আমি গঠন কৰিলোঁ। তাত আমাৰ যি বিষয়ববীয়া আমি পালোঁ, যথেষ্ট আমাৰ মনত ভাল লাগিলে আৰু আগন্তুক নগাঁও জিলা কমিটিৰ লগত খোজত খোজ মিলাই আগবাঢ়ি যাব বুলি মই আশা কৰিছোঁ।
তেখেতসকলক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, শুভেচ্ছা দিছোঁ যে নগাঁও জিলা বা আমাৰ কমিটি বা কেন্দ্ৰীয় কমিটিৰ লগত যোগাযোগটো ৰাখিব, যাতে আমাৰ সুচাৰুৰূপে কিছুমান কাম কৰিবৰ কাৰণে বা ৰাইজৰ লগত সংযোগ স্থাপন কৰিবৰ কাৰণে আমাৰ সুবিধা হয়। আমাৰ নগাঁও জিলাত মুঠ আঞ্চলিক গঠন হ'ব 13টা আঞ্চলিক গঠন হ'ব। তাৰে আজি লুটুমাৰী আঞ্চলিকখন আমি প্ৰথম গঠন কৰিছোঁ। নগাঁও জিলা গঠন হোৱাৰ পিছত আমি লুটুমাৰীখনকে ফাৰ্ষ্ট ৰূপে লৈছোঁ, কিয়নো জেগাখিনি আমি চাবৰ কাৰণেই আহিছোঁ আৰু ৰাইজক আমি লগ কৰিবৰ কাৰণে আহিছোঁ। নেক্সট আমি ইয়াৰ পৰা আমাৰ পৰৱৰ্তী যিবিলাক আমাৰ আঞ্চলিক আছে, আমি সেইবোৰ আমি সোনকালেই গঠন কৰিম। ক'ব নেকি? এফেক্ট যথেষ্ট হ'ব। UBPO আৰু UBPFৰ মাজত যি পাৰ্থক্য আছে, আমি যি দেখা পাইছোঁ, তাত মানে ৰাইজৰ যি অসন্তুষ্টি UBPOৰ লগত, গতিকে UBPFক ৰাইজে আঁকোৱালি লৈছে। আমি দেখা পাইছোঁ বেলেগ জিলাবিলাকতো বেলেগ আঞ্চলিকবিলাক গঠন হোৱাত আমি খবৰ পাইছোঁ, জানিবলৈ লৈছোঁ। গতিকে আমাৰ UBPFটো শক্তিশালী ৰূপে গঠন হৈছে আৰু হ'ব। নেক্সট যিবিলাক আঞ্চলিক বনিবলৈ বাকী আছে বা নেক্সট যিবিলাক জিলা বনিবলৈ বাকী আছে, তাত নিশ্চয়কৈ শক্তিশালী হ'ব। UBPOৰ আমি বৰ বেয়া গুণ গাবলৈ নাযাওঁ, কিন্তু হ'লেও আমি UBPOক আমি অলপ ঠেকেচা দিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। আমি সুধিম নগাঁও জিলা BKWACত নগাঁও জিলাৰ কোনো EM নাই। গতিকে নগাঁও জিলাখন আমাৰ বহুত ডাঙৰ জিলা। গতিকে পপুলেশ্যনৰ ফালৰ পৰা, জনসংখ্যাৰ ফালৰ পৰা আমাৰ নগাঁও জিলাখন বহুত ডাঙৰ, আৰু ইয়াত কমচে কম 2জন EMটো আমাক লাগে। 2জনৰে এজন হ'লেওতো হ'ব লাগিছিলে, কিন্তু BKWACয়ে আমাক বিলকুলে ডিনাই কৰিছে আৰু আমাক বৰ বেয়া চকুৰে চাইছে। আমি আগতেও ইয়াৰ দাবী কৰিছিলোঁ যে আমাক এজন EM লাগে, কিন্তু এতিয়ালৈকে কোনো তেনেধৰণৰ ব্যৱস্থা কৰা নাই। আমি ইয়াৰ পৰাই দাবী জনাইছোঁ যে অতি সোনকালে আমাক ইয়াত EM এজন দিয়াৰ কাৰণে চেষ্টা চলাই যেন।